हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोनहा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। स' नोंथांमोना दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों मिथिखाबो जानांगौ भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानैनो। स' लोगोफोर, भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालाङोब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर, नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां दे। जोंहा बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेला आगोमा रुवातिनि एपोइस्ट 14 खौबो दायो रिलिज होना होबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे आगोमा रुवातिनि एपोइस्ट 14 भिडिअखौ दासिमबो जुदि नायाखै, अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैदो दे लोगोफोर। स' लोगोफोर, बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै होदों दे लोगोफोर। स' लोगोफोर, जोंहा बेबायदिनो माखासे फैनो गोनां एपोइस्टफोरखौबो नायबावनो थाखाय नोंथांमोना बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलाव थांनानै चेनेलखौ सापर्ट खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्ला बिथांमोना थाबैनो माखासे फैनो गोनां एपोइस्टफोरखौबो थाबैनो रिलिज होना होगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोन एपोइस्ट 15 भिडिअआ रिलिज जायोब्ला नोंथांमोननिसिम मोनसे गुबुन भिडिअजों आरो आपडेट लाबोबावगोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै थाथ'बानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर।